खुलुमबाय। जों दिनै क'क्राझार जिल्ला बर' माहारि बंसु फरायसा आफाद आरो जोंनिनो गुबुन गुबुन डिस्ट्रिक्टनि उदालगुरि, चिरां, बाक्सा, तामुलपुर मोनबा डिस्ट्रिक्टजों जों दिनै बाव मोनसे सावरायमेल हाबाफारि लानाय जादों। बे हाबाफारि लानायनि मेन जाहोन थांखियानो जाहैबाय जोङो हाउसआवनो जों रायलायनानै जोङो जोंनिनो बर' माहारियारि फरायसा आफादनि नियम बायदियै जोङो दिनै जोंनि बिथोन बायदियै मानिलायैलाय जोङो 16/11 मार्च 2025 जों मोनसे मिटिं लिंनाय जादोंमोन हाउसैनो मोनबा डिस्ट्रिक्टजों। नाथाय बेयावबो जों मिटिं लिंनायाव जोंनि मानगोनां आफादगिरि बनजित सार आरो नबज्योति आरो इरागदाव आरो वासिं बिसोर जोंजों थारमाने फैयाखै। खेबसेल' लिंनाय जायाखैमोन मिटिंखौ। जों 16/11/2025 खेबसे आरो 26/11/2025 खेबसे आरो 25/11/2025 खेबसे आरो 30/11 थारिखआवबो जों मिटिं लिंनाय जादोंमोन। नाथाय मा रिजननि थाखाय बा मा जाहोननि थाखाय जों थारमाने सावरायनो फैयाखै जों बेखौ मिन्थिनो मोनला। जों दिनैसिमबो नुजाफैयाखै आरो जों मोजां गाज्रि खोथाफोर रायलायफैयाखै मा रिजननि थाखाय। आरो जों बिनि थाखायनो आगोलबो जों बिसोर मिटिङाव खेबब्रै खेबबा मिटिं लिंनायावबो जाहाथे जों नुजाफैयाखै। बिनि थाखायनो जोङो बिसोरखौ बै मिटिङाव नुजाफैयैनि जाहोननि थाखाय जोंनि बर' माहारियारि बर' बंसु फरायसा आफादा मावलांनांगौ हाबा जोंहा बहुद दं। बेयाव जोंहा माखासे एक्टिभिटी गैयैलाय जों गोदान बे हाउसनि मोनबा डिस्ट्रिक्टजों जों हाउसआव रायलायनानै आईसी हिसाबै जोङो बहायनानै दोनदोंमोन। बे आईसी बहायनानै दोननायावबो बिसोर जोंखौ गनायनानै लानो हायाखै। गनायनानै लानो हायैयाव दिनै बिसोरो खामानि बेलेग खामानि मावगासिनो दं। दा जों बिनि थाखायनो दिनै मोनबा डिस्ट्रिक्टजों जों डिसिसन लानानै जोङो बे साब्रै मानसिखौ जों डाइरेक्ट एक्सपेल खालामनाय जाहैबाय। बनजित मन्जिल सार आरो नबज्योति सरगयारि जेनेरेल सेक्रेटारि सेन्ट्रेलनि आरो इरागदाव नार्जारि आरो क'क्राझार डिस्ट्रिक्टनि प्रेसिडेन्ट वासिं बसुमतारी बिसोर साब्रैखौ जोङो एक्सपेल खालामनाय जाहैबाय। संबिधाननि बायदि खोथा मानिनि थाखाय जों बिसोरखौ एक्सपेल खालामनाय जाबाय। आरो बेजोंनो लोगोसे जोंनि दिनै मोनबा डिस्ट्रिक्टजों जों हाउसआव सावरायनानै जोङो फुल पेजेटनि थाखाय जों सेन्ट्रेलनि आफादगिरि हिसाबै जोङो मोनबा डिस्ट्रिक्टजों जों रायलायनानै जोङो जोंनो मानगोनां मिस्टार बिथेन इस्लारिखौ जोङो फुल पेजेट हिसाबै प्रेसिडेन्ट गायसननाय जाहैबाय। आरो क'क्राझार जिल्लानिनो थागिबि सानसुमा बसुमतारीखौ सेन्ट्रेलनि जीएस हिसाबै जों गायसननाय जाहैबाय। आरो मिस्टार जन बसुमतारीखौ भाइस प्रेसिडेन्ट आरो मिस्टार बिलाराम बसुमतारीखौबो भाइस प्रेसिडेन्ट आरो दैमालु बसुमतारीखौ जों क'क्राझार डिस्ट्रिक्टनि प्रेसिडेन्ट हिसाबै गायसननाय जाहैबाय फुल पेजेटनि थाखाय। आरो क'क्राझार जिल्ला बंसु बर' माहारि फरायसा आफादनि गाहाय नेहाथारि हिसाबै हाउसआ आंखौनो श्री सन्जय कुमार ब्रह्मखौनो जेनेरेल सेक्रेटारि दोननाय जाबाय। दा बेयाव जों सोरबा इन्डिभिजुवेल बा सोरबा पार्सनेल क'क्राझार डिस्ट्रिक्टल' बा सोरबा चिरांल' नङा। गाव जोङो इन टटेल मोनबा डिस्ट्रिक्टजों जों लानानै हाउसैसो डिसिसन लानाय जादों। आरो बेयाव बयबो डिसिसननि गेजेरजोंसो जों बेखौ एक्सपेल खालामनाय जादों। आरो जों बेयाव सोरबा इन्डिभिजुवेल पार्सनेलै जों गोसो जानानै खालामाखै। बेयाव जों इन्टेलेक्सुयेल मिट खालामनानैबो जों इन्टेलेक्सुयेलफोरजोंबो जों सावरायनानै बे हाबाफारिखौ जों लानाय जादों। आं बेखौनो बुंनानै आं क'क्राझार जिल्ला बर' माहारि बंसु फरायसा आफादनि गाहाय नेहाथारि जानानै आं बे बिबुंथिखौ होनानै आं बेखिनियावनो फोजोबनाय जाबाय। खुलुमबाय।